दंग'आव ना हमहैनायसै जों लोगोफोर दंग'आव दे नास्राय खांख्राय नाथुर फिथिख्रि बालाबोथिया अयथासार मोनखायो हमनायसै सावनानै बाथोन सिग्लिनानै जानायसै गब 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 गबनो बोराय बुरै मोनगोन जों फिसाफोरखौ लाङा फिसाफ्रा थाबाय थाथों मबाइल नायबाय थाथों मा ना मोनो नुलांबाय थागोन लोगोफोर दे आङो समान समान नायलांफाब्लानो जाबाय दे लोगोफोर दे मामि सना मामि टुपिया ओंखाम जाबाय माथो ओंख्रिमोन गाइखेरजों ओंखामजों ओंखामसो जायो नोङो ओंखाम जाया नों दाहाय जायोना जाले मा दाहाय नाजों ओंखाम जायोना जाले ना बाथोनजों जाया नोंथ' दिनै नोगोद उन्दुबायलै मामि नोंथ' नोगोद उन्दुबाय दिनैहाय सानाव नों दाहाय उन्दुयोना उन्दुले उन्दुयो उन्दुनाय नंलाय गावगा उन्दुलै नों आरे दे आखाइ जाबाय र' फैद' थांसै फैद' मा जेरावखि थाङा नोंलाय मान गिर्जा गैया दिनै गाबोनसो आइदैलाय आखाइ सायो दे ओंखारदो जों ओइयाव थांनायसै दसे दे ओइयाव हाग्रा बारियाव दसे थांनायसै ओइयाव दे थाथ' दे नै नाखौबो रेडि जाफैबायलै लोगोफोर हमजेननायसै र' माथो गैया नामालै दिनैलाय नायालाय मा माथो दिनै गैया ना होनोबालाय माथो दैया गुदुंसो मिसालै माथो नायानो मोना दे मोजां हम दे मासे मोनजेनबाय नै बिलाइ थसि दा हनै मानै मोनजेनबाय नायलाय सर्बनास दिनैहाय खम ना बारा नाङानो अखाबो दानस्रां जाबायथ' आरोलै ने मिसालै दिनै नाया माथाम सेस गैया नुवाखिसैनो दिनैहाय खाफाल गाज्रिलै नाया नै नाथुर मासे मानै माथाम माब्रै माबाल' दाबो नांबावगौमोनलै टाइमा 7था ग्रोबआवसो फैनांगौमोन
दिनैहाय नायानो खम खादोंलै लोगोफोर। बोरै? एसे मोनहांबाय नै सातनि थोबसेयाव थिख' ना फवासेयाव बानजु आधा फवा सामब्राम थब्रै होनांगौ होनब्लानो जथेस्थ' थोयो। थेंगोना माथिदि जरा जाखो थेंगोनायालाय फायसैलाम फावानाय ना हमग्राया दिनैहाय बोरैबा जादोलै सिमादानो जायाखै। औ माबा आयै आफाल' होनो जरासेमोनलै नि मिस्टार नाथुर ना नहीं देखो इधर है पकड़ो साले को जाजेनबाय डाइरेक्ट सिग्रोमबाय खर' नी बिबि बुबु मासेबो गैया ओमफ्राय बिबि बुलायनो इंग्रा सासेबो ओरैहाय हाब्रुआ मासेबो मोनना होनदां अयथासार दङमोन मोननो नागिरा आं गिदबमोबोना बे बुस्थुखौ इंग्रा नोंनि दै सिङाव थायो बे बुस्थुआ नङा थेंगोना गावा ए आंलाय बैखौसो लान्जाय गोलावखौसो हमबाय ना बांदों मानसि आंलाय जाजेनबाय बाथोन जाजेनबाय बेबायदि हमै जालानो मा बायलायनांगौ आगानसे हलां मोनो दैफ्रा हनैलै थांगासिनो दं बैयाव हाबहैबाय हनै बखाराव हनै फिथिख्रियाखौनो जानायसै दिनै फेथेंख्रि थ' माबायदि हमजालायो किरेटा नास्राय मोनथ'वाखै नामा दाबो ना मोनबाय गोगोमखा माथो गैया एसे गोबां जाबायलै नै साननो हालाय नाथुर गोजा दिनैनि नाया लोगोफोर अखाफोर दानस्रांखान दिनै गैया नै खालि नाथुरलै हाबाब बालांखो गैया बहायबासो फिसौआवनो बारलांबाय थाब होनलायनाय नाया लोगोफोर बाथोन मोनबाय देन्जारसो हमग्राया जोंनि देन्जारसो नै बेनो
ना सिखारि सोरनोबाफोर नांगौला लिंहर जाबायलै